बर'नि हारिमुनि फारसे जों बेसेबां सांग्रां गोमालांनो नागिरनाय बर'नि सुबुं मेथाइनि फारसे जोंनि मावनांगौ खामानिया मा जागोन बे गासैबो सोंथिनि फिननायखौ होबाय बाक्सा बरमानि हायेनारि देंखोमु आफादा बाथ्राजों नङा सुखे खामानिजोंसो नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों बाक्सा बरमायाव थानाय हायेनारि देंखोमु आफादा सानथामनि हाबाफारिजों सुबुं मेथाइनि मावबादाखौ बरमानि बड'लेण्ड दरबार नबलाङाव खुंनो लादों बर'नि गोजाम हारिमु गोमालांनो नागिरनाय दिनैनि बुब्लियावनो बरमा ओनसोलनि 2001 मायथाइयाव असम नाट्य सन्मिलननि आफादनिफ्राय बेस्ट मिउजिक डिरेक्टरनि बान्था मोननो हानाय मानगोनां मुस्रि गजेन बर' बिथांजों जोंनि बड'लेण्ड खौरांगिरिया सोंथि सोंनायाव जोंनि बड'लेण्ड खौरांनि खौरांगिरिनि सिगाङाव बेबायदिहाय बुंथियो फै अब्ला जों मोनथिना लानि बिथां बर'आ मा बुंनो नागिरदों बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोन जोंजों लोगोसे सासे बयजोंबो मोनथिजानाय सासे सुबुं दङ बिथांनि मुङानो जाबाय गजेन बर' बिथाङा 2000 आरो 2001 मायथाइनि असम नाट्य सन्मिलननिफ्राय बिथाङा बेस्ट मिउजिक डिरेक्टर बान्थाखौ मोननो हादोंमोन आरो बिथांनिफ्राय जों दान्दिसे मोनथिनो नाजागोन आसलते दिनैनि नैबे मावबादायाव नोंथाङा फैनो मोननानै माबोरै मोनदों आंथ' दा फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला जोंहा बरमा दख'रायाव बे मोनसे जोबोद बाख्नायथाव मोनसे फसंथान बेवहाय गोबां उन जोलैनि रोजाबगिरि बिथांमोना बे मावबादायाव फैदों जोंहा बेवहाय लिंना लाबोजादों जोंनि मानगोनां आलासि क'क्राझारनिफ्राय मानगोनां रहेन ब्रह्म सारखौ जों इन्सट्राक्टर हिसाबै लाबोदों आरो बिथाङा बावैसो सफैदों आरो बिथाङा बे मावबादाखौ मोजाङै मोजां सालायलांगोन होनना जों गोसोआव लादों आरो लोगोसेनो उन जोलैफोरा बिथांनिफ्राय गोबां सोलोंनो हागोन होननानै आं मिजिंथियो आरो आं बे फसंथानखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आच्छा नोंथांमोना जिथु नैबे सुबुं मेथाइनि मावबादा लादों निस्सय बर' हारिनि गेजेराव बा जोंनि गेजेराव माबा मोनसे अभाब अभियोग दङ बेफोरखौ सुफुंनो थाखाय नोंथांमोना निस्सय नैबे मावबादाखौ लादों होननानै जों सानदों अब्ला मा रोखोमनि जोंनि बर'नि गेजेराव जे बेबायदि अभाब माने अभियोग दङ थारैनो बुंनो थाङोब्ला जोंनि बे बरमा दख'रायाव जोंहा बे सुबुं मेथाइनि फारसे जोबोद लोरबांथि दङ असुबिदा जोबोद दङ मानो होनोबा बेवहाय जोंहा बाद्यजन्त्रि गैया दामग्रा देग्रा जोंहा महरगिरिफोर गैया लोगोसेनो रोजाबग्राबो बुंनो थाङोबा आसियाव सानजायो आरोखि मा आरो बे सुबुं मेथाइआ जोंनि बरमा दख'रायाव जोबोद मोनसे आंखाल जानानै दङ आरो बेनि थाखायनो जों साननानै बे मावबादाखौ लादों आरो बेनि जोहै जोंनि बे बरमा दख'राया मोनसे जुनिया दख'रा हिसाबै सिनायजागोन सुबुं मेथाइ दा जोंनि जिथु बर'नि जिथु सुबुं मेथाइ बै सुबुं मेथाइखौ जोङो बयनोबो मोनथिहोनो थाखाय सुबुंफोरनो मोनथिहोनो थाखाय जोंनो एटलिस्ट गंसे रेडिअ सेन्टारनि गोनांथि दङ लोगोसे जोंनो टिभि सेन्टारनि गोनांथि दङ थ' बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन निस्सय नोंथाङा बुंनाय बादियै जोंहा बे मोननै जा माबा मिडियाया एकदम गोनांथार मानो होनोब्ला जोंहा रेडिअ'आ दा जों जदिअ इन जेनेरेल रेडिअ'खौ लाया जों किसु मानसिया लायो रेडिअ'आ जोबोद मोजां मोनसे मिडिया लोगोसेनो जा टिभि चेनेल बायदि रोखोमनि चेनेल जेरै एसामिस माबायाव रावाव बा बायदिसिना रावफोराव चेनेल दङ नाथाय जोंनि बर' चेनेल मानो गैया टेलिभिसनाव बे जोंनि जोबोद आंखाल आरो थाबैनो जोंनि जा मेलेमजिबि जा धोन सम्पद गोनां मानसि बिथांमोना जाहाथे मोनसे चेनेल खमाव गिबियावनो मोनसे चेनेल दिहुनग्रोथों बेनि उनाव बेयो हयथ' जोंनि समाजाव सन्देरगोन थ' टिभि चेनेल बा जों रेडिअ सेन्टारनि खोथा जेब्ला सानो अब्ला नोंथाङा बुंनाय बायदि सासे माने गोनां सुबुङासो बेखौ थारमाने बेबायदि खालामनो हागोन थ' अब्ला जोंहा दासिम मोनसे बिटिएडि मोनसे सरकार दोङो थ' सोरखारखौ बिथां माने हाग्रामा महिलारि बिथाङा सालायो थ' बिथांखौ नोंथाङा मा बुंगोन दिनैनि बेलायाव जे ना हाग्रामा बिथांखौ आं बुंनो सानो जिहेतु कालसारा बा देंखोआ मोनसे हारि जौगानायनि एकदम गोनां बिथिं बेखायनो बै कालसारनि साइडखौ बा बे देंखोनि साइडखौ गाजा गोमजा खालामनो थाखाय सोरखाराबो बेनि बागै साननांगौ दङ आरो बिथांमोना जिहेतु गासै सक्तिनिनो आधार गासै गोहो बोलो बिथांमोननि सेरावनो दङ बिथांनि आखायावनो दङ बेनिखायनो बिथांनि जोहै बा बिथांनि सोरखारनि जोहै जाहाथे रेडिअ मोनसे सेन्टार बा टेलिभिसन मोनसे चेनेलब्लाबो बिथाङा दिहुननानै जोंनि बर' देंखो बा बर' कालसारखौ सिबिनायाव
जाहाथे जोंनि महरगिरिफोरनो खाबु होयो बेखौनो आं खावलायहरदों। थ' जों मोनथिगौ नोंथाङा बे मेथाइ मुलुगाव बर'नि बिखेखय मेथाइ मुलुगाव मिउजिकनि बेलायाव नोंथाङा गोबां माने बेबायदि दक्षता दङ। थ' नोंथाङा फोरमायगोन नामा जोंनि बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों जे नोंथाङा दिनैसिम बेसेसो बोसोर जाखो बे मिउजिकआव खामानि मावनाया बा बर'नि थाखाय जिथु मेथाइनि बेलायाव खामानि मावनाया? मिउजिकनि बेलायाव होनब्लाथाय आङो सिगां आं मेथाइसो खनोमोन एसे एला, बेनि उनाव 1987निफ्राय आं मिउजिकखौ गावनि हबि हिसाबै लादोंमोन। हबि हिसाबै लानानै आं गिबियावनो गुवाहाटियाव मख'जाथावदि मानगोनां जोंहा दा सान्ता उजिर होनना बयबो मिथिगौ, बिथांनिनो फिसाय भुपेन उजिर सारनि सिङाव आं संगितखौ मोजाङै सोलोंनो थाखाय आङो खाबु मोनो। आरो बे गुवाहाटियाव आङो 13 इयार्स थारमाने 13 इयार्सआनो जागोन आं बिथांनि सिङाव थानानै केसेट अडिअ केसेटफोराव मेथाइ खननायनि लोगोसे मिउजिकखौ माबादि बानायो एरेन्जारफोरखौ आं लोगो मोनबाय, गिदिर गिदिर एरेन्जार जे रुपम तालुकदार, पार्थ प्रतिम बरुवा बिथांमोनखौ आं लोगो मोननानै बिथांमोननिफ्राय आं सोलोंबाय एसे एला, सोलोंनानै आं हबि हिसाबै लाबाय आं मिउजिक लानानै। बेनि उनाव आङो 1999आव आं गिबियावनो माधबदेब थियेटाराव नलबारिनि माधबदेब थियेटाराव आङो मिउजिक डाइरेक्सन खालामो। मबाइल थियेटारावसो बान्था मोनदों आं खिन्थु मबाइल थियेटाराव आसामनि आसामिस मिडियामनि मबाइल थियेटारावसो आं बान्थाखौ मोनदोंमोन असम नायट' सन्मिलननिफ्राय। एबा बेनिफ्रायनो आं दा दिनैसिम दङ। दा साख्रि जानायनि उनाव आं सरासनस्रा एसे नांथाबना थायोखि आरो एकदम रेगुलार नङा दा। स' जों मोनथिगौ नोंथाङा मिउजिकखौ जोबोद मोजां, मेथाइखौ जोबोद मोजां मोनो आरो जों मोनथिगौ नोंथाङा जे स्टेज पारफरमेन्स खालामो। थ' जोंबो मोनथिबावगौ नोंथाङा जे सिरि सिरि लासै मोथो मोथो नामा बे मेथाइखौ नोंथाङा रोजाबना मोजां मोनो। दिनै बड'लेण्ड खौरांनि दायगिरि बिथांमोननो नोंथाङा रोजाबना दिन्थिगोन नामा? आंनि मोनसे बे बड'लेण्ड माबा उन दाहा केसेटआव रोजाबदोंमोन आं, दा बिग्रायदोंमोन सुलेखाबो मोनदोंमोन। बेहाय आं दोंसे गावनो लिरनाय मोनसे माबा एसे आं माबा खालामसै, गावनो लिरनाय, गावनो सुजुनाय, गावनो खननाय। दैमा बारनायनि बै सोमखोर गामिनि सिनायहां बर' सिखोला। जोबोद माने मिलौदो देंखो सारनि देंखोआ। जों सारनिफ्राय मोन्थिनो नागिरबावगोन बे जिथु जुबिन गार्गआ जिथु रोजाबनाय मेथाइ बेखौ फंसे रोजाबनाय बा जोबोद गोजोननाय मोनगोन जोंनि बड'लेण्ड खौरांनि नायगिरि बिथांमोना। मा मेथाइ? सिरि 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 मोथो मोथो बावलाना। साबायखर थाबाय बिथांनिसिम। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिना दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।